आज अंतर महाविद्यालय टूर्नामेंट का जो है वो समापन हुआ है और इस समापन समारोह में जो हमारे साथ जो मुख्य अतिथि हैं वो जो है हमारे जो डीन्स हैं और जो रजिस्ट्रार साहब हैं, एकेडमिक रजिस्ट्रार हैं, वो सब यहाँ पर उपस्थित हैं और काफ़ी जो है संख्या में जो हमारे बच्चे हैं वो भी प्राइज़ ले रहे हैं और स्टूडेंट्स ने बहुत अच्छा बेहतरीन प्रदर्शन किया है और वो उम्मीद से ज़्यादा किया है और मुझे बहुत ही खुशी है कि बोडोलैंड में जो हमारे बच्चे हैं उनकी क्रिएटिविटी और उनकी जो सोच है वो पूरे इंडिया के जो बच्चे हैं उनसे एकदम अलग है और यह जो सोच है यही बोडोलैंड को विकसित बोडोलैंड बनाएगी और यहाँ की जो स्वस्थ परंपराएं हैं उनको बच्चे कैरी फॉरवर्ड कर रहे हैं। जिस तरह का यहाँ पे डांस का है, कल्चर एक्टिविटीज़ की है, उसको प्रिजर्व करना बहुत ज़रूरी है और वो बच्चे कर रहे हैं। इसके साथ साथ बच्चा जो है हमारा आर्टिफिशियल इंटेलिजेंस, मशीन लर्निंग में भी काफ़ी आगे बढ़ रहा है और मुझे पूरी उम्मीद है कि बोडोलैंड विश्वविद्यालय के माध्यम से हमारे बोडोलैंड क्षेत्र के बच्चे जो है काफ़ी आगे बढ़ेंगे और एक 2047 से पहले ही हमारा बोडोलैंड विकसित हो जाएगा और इसी वचन के साथ, इसी उम्मीद के साथ मैं यहाँ पर रुका हुआ हूँ। वैसे तो मैं राजस्थान से हूँ, आप सभी को पता होगा। तो मैं इसी उद्देश्य से समाज सेवा के लिए जो है कि बोडोलैंड को कैसे विकसित बनाना है, यहाँ पर जो है अभी हूँ और मुझे उम्मीद है कि मैं करके ही जाऊँगा काफ़ी कुछ। थैंक यू। Tournaments are over, so there were about 40 teams, 38 to 40 teams who have participated in various kind of activities, and I am very grateful to all the participants, our team members, our registrars of Dr. Prahlad Basu Maitre ji, Joint Registrar, Manjil ji, and all the organizers who have done very hard work. The volunteers, they have put in lot of energy. So now the prize distribution is going on, and I'm sure that the students will show more talent in the forthcoming fifth inter-college tournament also. So we are providing all the best possible facilities. We have done that actually. So with these words, I will say thank you to all of you. मा रोखोमै नोंथांमोना बेखौ फरायसाफोरखौ लानानै खुंफुंदों आरो दिनै बेसेबांथो जाफुंसारदों होननानै सानो बे लेभेलाव? गिबिसिनथाराव नोंथांमोनखौ साबायखर बावो। नोंथांमोना बे बेयाव फैनानै दिनैनि जे क्लजिं फांसन, बे फांसननि कभारेजखौ होनो थाखाय फैबाय आरो गासै जेनाखि जोंनि बे फांसननि हाबाफारि बेखौ नोंथांमोना कभारेज जादों। दा जे सोंलुखौ नोंथाङा दोनदों बेखौ आं बेखौनो बुंनो सानगोन जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया थांनाय 2022 मायथाइनिफ्रायनो नैबे जेनाखि लाइमोनफोरनि फेस्टिभेल बेखौहाय खुंबोगासिनो दं आरो देग्लाय फैयै फैयै ब्रैथि खेबाव जोङो फैबाय आरो बे ब्रैथि खेबा दाखालि थांनाय मार्च दाननि 1 थारिखनिफ्राय बियो जागायजेनदों आरो जागायनायनिफ्राय लानानै दिनैसिम सानब्रै जाबाय। बे सानब्रैयाव जों नुनो मोन्दों थांनाय बारफ्रावहाय जेबादि जोङो खुंबोदों बाहाय जोंनि बाहागो लागिरिफोरनि अनजिमाया एसे खममोन, नाथाय दिनै फैयै फैयै जों नुनो मोनबाय 38 कलेजनि बारा दिनै कलेजफ्रा फैनानै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैबाय आरो बाहाय जोङो जेनाखि आयदाफोरखौ दोनदों, जे बिथिङाव जोङो बादायलायनायखौ दोनदों, जोङो नुनो मोन्दों जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जोबोद गोसो होनानै बे बादायलायनायफ्राव बाहागो लादों आरो आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सआ बेनो, आं जेखौ थांनाय समफ्राव नुबोदों गुबुन फरायसालिमाफ्रावहाय जेब्लानाखि बेबादि कम्पिटिसनफ्रा जायो, अब्ला बेफोराव आं नुबोनायखौ दिनै आं बाहाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेखौ नुनो मोनबाय जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि फरायसालिमाफोर दङ बेफोरनिफ्राय फैनाय जे गथ'फोर बिसोरबो दिनै ओरैबायदि मोजाङै गावसिनि पारफरमेन्सखौ दिन्थिनो हादों, थारैनो बाख्नायनांगोन जोङो बेखौहाय। आरो आं बेखौनो सानदों फैबाय थानाय समावहाय बिसोरनि जे पारफरमेन्स बियो साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन, मानोना जोंनि जाय गथ'फ्रा दिनैहाय बेहाय बाहागो लानो फैदों बिसोरो गोबाङानो आइडिया गैयामोन, मिथियामोन माबे बिथिङावहाय बादायलायनाया जायो। मानोना जों दाखालिबो आं बुंदों जे जोंनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया जों साननानै बानायनाय हाबाफारि नङा, बियो नेसनेल लेभेलाव जे कम्पिटिसनफ्रा जायो बे कम्पिटिसनफोरखौहाय जोङो देग्लायनि नैबे
इउथ फेस्टिभेलावबो दोनदों आरो बेनिफ्रायनो जोंनि फरायसुलिफ्रा दानो सोलोंनानै थांनो बे खाबुखौ मोनबाय आरो थांनानै आं सानो बिसोरो नैबे जे बिथिङाव जोङो बादायलायनायखौ दोनदों बे गासै एरियायाव बिसोरो बेबायदिनो कम्पिटिसनफोरखौ दोनहैगोन आरो बेनि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव साबसिनै सोलोंनानै बे बादायलायनायाव बाहागो लाफैनो हागोन आरो दिनै जोबथा सानाव जोङो दानो गासै हाबाफारिया जोबनायनि उनाव जों क्लजिं फांसन जेखौ जोङो भेलिडेटरि फांसन होननानै बुंदों बेखौ जोङो दोनदों जेरावनाखि जोङो गुबुननिफ्राय दिनै आलासि लेंहराखिसै नाथाय जोंनि बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जायनाखि भाइस चेन्सेलर बिथांमोननो गाहाय आलासि महरै हांख्रायनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो खुंदों। गोबां बेवहाय फेस्टिभेलाव मा गाहायै हाबाफारिफोर लानाय जादोंमोन? बिसेस करि दाखालि जागायजेननायाव जोङो नुनो मोन्दों बाहाय हान्जा सुरनाय मोनसे हाबाफारिखौ जों दोनग्रोदोंमोन बेनि उनावहाय गोबां बिथिङाव जेरै रांग'लि बेबायदिनो माइम मिमिक्रि ओमफ्राय बेबायदिनो गोबां पस्टार मेकिं बेबायदि मोजां हाबाफारिफोरखौ दोननाय जादों जेरावनाखि जोंनि गोबां कलेजफ्रा बाहाय बाहागो लादों दिनैबो आं दहाय फुंनिफ्राय बिसेस करि दिनैनि जे बादायलायनाय माइम मिमिक्रि बेफोराव आं नायदों जोंनि स्टुडेन्टफोरनि पारफरमेन्सआ ओरैबादि मोजां माने टेलेन्टआ ओरैबादि दं जेनाखि थाखोमानाय दंमोन दिनै बे टेलेन्टफोरखौ श'केस खालामनो थाखाय बिसोरो मोनसे प्लेटफर्म मोनदों आं सानो जे हाबाफारिफोरखौ दोनदों गासै हाबाफारिया गाहाम थारैनो जाफुंदों आरो कम्पिटिसनाव बाहागो लानानै जोंनि फरायसुलिफ्राबो जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना दिनैहाय मोनसे माबाखौ नायनो हायो जों बेहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया थांनाय समफ्रावहाय नैबे बिसेस करि जे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम होननानै बुंदों बे गैयामोन जायनि थाखाय बेबायदि प्लेटफर्मखौबो मोननो हायाखैमोन नाथाय दिनै बे अडिट'रियामा जानायनि उनावहाय मोजां मोनसे प्लेटफर्मखौ मोननो हाबाय जेखौ मोननानै जोंनि फरायसुलिफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेहाय गावसिनि टेलेन्टखौ श'केस खालामनायनि मोनसे खाबुखौ बिसोरो मोन्दों बेनि थाखायनो आं सानो फैबाय थानाय समावहाय नैबे मेसेजआ थांगोन आरो बे मेसेजआ जेब्ला थांगोन गोबां जोंनि फरायसुलिफ्रा जायफ्रा गावबा गावनि जेनाखि टेलेन्टफोर दङ बेखौ श'केस खालामनो बा दिन्थिनो हायाखै बिसोरो फैबाय थानाय समावहाय फैनानै बेहाय बाहागो लाफैगोन आं बेखौनो मिजिंथिदों थेंक इउ भेरि माच। इन्टार कलेज इउथ फेस्टिभेल नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिया अर्गानाइज खालामदों माबायदि नांदों बेहाय? दाख्लै 7 मार्चनिफ्राय दिनै 8 मार्चसिम बड'लेण्ड इउनिभारसिटिया जे अर्गानाइज खालामनाय ब्रैथि इउथ फेस्टिभेल बेयाव फैनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि अक्जिलियाम कलेजआ मोनसे जोंनिनो रेकर्ड ब्रेक खालामनो हादों जोंहा प्रिभियासलि मोनसे रेकर्ड दङमोन जोङो 3 मेडेल प्रिभियासलि जोङो मोननो हादोंमोन नाथाय देग्लाय बोसोराव जोङो बेखौ सिफायनानै जोङो 5था मेडेल जोङो मोननो हादों जेराव मोनसे गल्ड आरो 2 सिलभार आरो मोनसे ब्रन्ज बेबायदि जोङो मोननो हादों। जिहेतु बे मोनसे नोंथांमोननि पार्टिसिपेट खालामनायाव मोनसे माबायदि जेनेबा थुलुंगानाय मोनो नोंसोर बे मोजां जादोंना जायाखै बे? बेयो बुंनो थाङोब्ला जोंनि थाखाय गोबां मोजां मानो होनोब्ला बेयाव जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय बहुद जोंहा गोबां कलेजेसफोर दङ बिथांमोननि गेजेराव मोनसे इन्टार कलेज मोनसे कम्पिटिसन जोङो बेबायदि बादायज्लायनायखौ जोङो नुनो मोनो बेनिखायनो बियो जोंनि थाखाय एस ए स्टुडेन्ट गोबां बियो मोनसे थुलुंगा गोनां मोनसे इनिसियेटिभ आरो जोबोद मोजां बेयो। बे हाबाफारियाव मा माने बादायलायनाय हाबाफारि बेयावथ' जोङो आङो गोरोन्थि नङाब्ला 27टा बेबायदि इभेन्टफोर जादोंमोन आरो जेरै स्पट फट'ग्राफि माइम आरो बेजों लोगोसे कुइज डिबेट बेफोरबायदि गियान सोलोंनो मोनो औ गोबां गियानफोर जों सोलोंनो मोनो बेयाव फैनानै नेक्स्ट फैबाय थानाय समाव बेबायदि प्रग्रामखौ खुंजालांनो गोसो दङ औ गोसो दङ माबे कलेजनिफ्राय फैदों जोङो अक्जिलियाम कलेज उदालगुरि जों अक्जिलियाम कलेज उदालगुरिनिफ्राय जोङो वेस्टार्न ग्रुप सङाव जोङो बान्था मोननो हादों लोगोसे एल'केसन कलाज आरो क्लासिकेल डान्स आरो भकेल सल' बेयाव जोङो बान्था मोननो हादों मोनबा। इउनिभार्सिटिनि बानजायगिरिफोरखौ मा फोरमायलांनो सानदों बे समाव? फोरमायलांनोथ' आं बेबायदि बुंनोथ' आं सानाखै मानो होनब्ला बिथांमोनहा गोबां बेबायदि गोरों गोराखा अलरेडि स' आं बेखौनो बुंनो सानो जे फैबाय थानाय बोसोरफ्रावबो बेबायदि बिथांमोना बे फारिलाइखौ मोजाङै खुंफुंबाय थाथोंसै आरो औ आं बेखौनो खावलायो जे गासैबो जायफोरा स्टुडेन्ट आरो सोलोंनो लुगैयो बिथांमोना बे फारिलाइयाव बाहागो लानांगौखौ आङो खावलायो। खुलुमबाय बयनिसिमबो जोङो बड'फा इउ एन ब्रह्म कलेजनि स्टुडेन्टसफोर आरो आङो पार्सनेलि आं जिएस जेनेरेल सेक्रेटारि बड'फा इउ एन ब्रह्म कलेज स्टुडेन्टस इउनियननि
दा जोङो नैबे 4th इन्टार कलेज बड'लेण्ड इउनिभारसिटि इउथ फेस्टिभेलाव जोङो कालचारेल प्रसेसनाव नैथि बान्थायाव उथ्रिसारनो हादों आरो जोंहा दंबावो लाइट भकेलाव दङ जोंहा 3rd आरो माइमाव दङ जोंहा 1st प्राइजआव ओमफ्राय जोंनि कलेजनिफ्राय टटेल 34 स्टुडेन्टस बे इन्टार कलेज इउथ फेस्टिभेलाव फैनो हादों ओमफ्राय बेनिफ्राय जोंहा 24 बादायारिफोर दंमोन बेजों लोगोसे माखासे एकाम्पानिस दङ ओमफ्राय जोंहा मेक्सिमाम गासिबो इभेन्ट्सआवनो बादायलायनाय जादों मोननै मोनथामल' थालांदों आरो ओमफ्राय दा बयबो मोजाङै बादायलायदों एक्टिभ पार्टिसिपेन्ट देखायदों ओमफ्राय दा जोंहा बादायलायनायाथ' बयनिबो सायाव थायो हिसाबै जोंहाबो मोनथाम प्राइजखौ जोङो मोननो हादों आरो औ कालचारेल रेलियाव जोङो ना हमनाय बर'फोरनि ना हमनाय आखुथाय आरो हारिमुखौ देखायनो हादों जोङो फल' लादों सेन लादों आरो जों गासिबो बायदि बायदि जेसेबां बर'फ्रा गावसिनि माने जों बर' हारिया मा आगजुफोरजों नाखौ हमो बेखौ जोङो देखायदों आरो बेजोंनो लोगोसे जोङो नैथियाव मोननो हादों आरो नैथि बान्थाखौ जोङो मोननो हादों जायफोर बे हाबाफारिखौ बानजायदों इउथ फेस्टिभेलखौ मा फोरमायलांदों बिसोरनि थाखाय दा बिसोरनि थाखाय आङो पार्सनेलि मोजां मोनदों ओमफ्राय जोंनि गथ'फ्राबो बांद्राय उसुबिदा जायाखै मेडिकेल इस्युसआ बयहाबो थायो नालाय दा जोंहा बयहाबो मोजाङैनो पार्टिसिपेट खालामनो हादों जोङो थानाय जानाया मोजाङानो ओमफ्राय बेबादिनो इन्टारेक्सनफ्रा कमिउनिकेसनफ्रा मोजां ओमफ्राय गासिबो इभेन्ट्सखौ बिसोरो केटेगराइज खालामनानै मोजां खालामनो हादों ओमफ्राय गासिबो लिगेलै जादों आरो बुस्थुआ थेंक इउ जों बे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों खुंजानाय जे 4th इन्टार कलेज इउथ फेस्टिभेल बे कालचार रेलियाव जोंबो रुनिकाटा कलेज हिसाबै बाहागो लाफैदोंमोन जोंनि टीमा जादों बर'नि एम्फौ फिसिनाय एबा थावख्रि लुनाय जों बेखौ दिन्थिफुंदोंमोन दा जों गमामायैनो दिनै सेथि बान्थाखौ कालचार रेलियाव जों आवग्रिनो हाबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा होननानै आं सानो आरो आं बेखौनो बुंगोन जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया दिनै जोंखौ बेफोरबायदि सुबिदा होनायनि थाखाय जों दिनै बे बान्थाखौ रुनिकाटा फरायसालिमानि जानानै आजावनो हाबाय बेखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बेफोरबायदि इभेन्ट्सखौ जेब्लायबो खुंलांबाय थागोन बेखौ आं आसा खालामदों आरो जों रोजा रोजा साबायखर बावगोन जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे बिसि मानबिलास सार बिथाङा बे हाबाफारिखौ जे इन्टार कलेज इउथ फेस्टिभेल बे हाबाफारिखौ मावफुंनायाव गोबां खस्थ' खालामदों बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों बिथांमोननि खुंफुंनायनि गेजेरजों जों दिनै रुनिकाटा फरायसालिमानि जानानै जे कालचारेल रेलि बेयाव सेथि बान्थाखौ आवग्रिनो हाबाय बेनि थाखायनो आं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिसिम जोबोद गोजोननाय जासिबाय जों दा एसे अभारअल चेम्पियन मोनदों अभारअल 40टा माबाफ्रा कलेजेस आरो इउनिभारसिटिफ्रा पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो बेयाव जों चेम्पियन जानो हाबाय दिनैनि दिनाव आरो गासिबो जोंनि स्टुडेन्ट आरो जोंनि गासिबो पार्टिसिपेन्ट्स जोंखौ सापर्ट खालामदों गावसोरबो देरहादों जोंखौ प्राउड फिल खालामदों बिसोर दिनैनि दिनाव आरो जोंखौ अभारअल चेम्पियन खालामदों आरो जोङो फार्स्ट टाइम जोङो एस ए इउनिभारसिटि जोंबो फार्स्टआव गभर्नमेन्ट कलेजमोन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बाट जों एस ए इउनिभारसिटि एबार पार्टिसिपेट खालामदों आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि फार्स्ट हिसाबै आरो जोङो क'क्राझार इउनिभारसिटि जानायनि आरो फार्स्ट इउनिभारसिटिनि जोंबो फार्स्ट इउथ फेस्टिभेलाव जोंबो पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो जों अभारअल चेम्पियन जानो हादों गोजोनदों बिरादनो थेंक इउ मा इभेन्ट्सआव नोंथांमोना बादायलायदों आरो मा इभेन्ट्सआव देरहानो हागोन जों गासिबो इभेन्टआव पार्टिसिपेट खालामदों आरो मस्ट अफ द इभेन्ट्सआवनो जोङो देरहानो हादों फार्स्टखौनो होन सेकेन्डखौनो होन नङाबा थार्डखौनो होन जों देरहादों ओंखायनो जों दिनै अभारअल चेम्पियन जानो हादों बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेबायदि हाबाफारिखौ अर्गानाइज खालामदों मा फोरमायनो सानो बिनिसिम बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आं बिसिम थेंक इउ होननो सानो मानोना बियो मोनसे स्टुडेन्टसफोरनि टेलेन्टखौ मोनसे देखायनाय मोनसे प्लेटफर्म होदों मानोना जोंनि बिटिसिनि गोबां कलेजेस बेनो दंफैयो गसाइगावनिफ्राय लानानै उदालगुरिसिम जों ज' जाफैदों लोगो मोनलायदों आइडिया शेयार जालायदों आरो आं आसा थायो कि बड'लेण्ड इउनिभारसिटिया बिदिनो फैबाय थानाय समावबो बिदिनो हस्ट खालामगोन आरो जों गासिबो स्टुडेन्टसफ्रा बिदिनो पार्टिसिपेट खालामगोन आइडियासखौ शेयार खालामलायगोन आरो बिदिनो जोंनि स्टुडेन्ट इउनियन बिदिनो गासिबो बिदिनो माबा लांबाय थाथों देरबाय थाथों आरो बिदिनो मोजाङै थाथों बयबो गासिबो